প্ৰচেষ্টা ইতিমধ্যে আৰম্ভ হৈছে। ওদালগুৰিত পীযুষ হাজৰিকা, তামুলপুৰত জয়ন্ত মল্ল বৰুৱা। आइजोफ्रा बर' हिन्जावसाफ्रा बिउटि इन्डास्ट्रियावहाय गोबां जों दावखोबायमोन। बेंगलरनि बिउटि इन्डास्ट्रियावहाय जोंनि आलादा रायजो बिनाय समावसो जोङो डु अर डाइ बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव, आरो बे नंगौबो, थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा, मावदोंमोनबो थैदोंमोनबो। तामुलपुराव गैया, बिडिअ बिजेपिआ होआ, होमब्लाबो प्रमदआ देरहाया। गयबारि खुलुमबाय। हेलो एसपि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो। सानथाम सानब्रैसो निजेनि बाइटखौहाय होनो मोनाखै। माखासे खोथा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो दंमोन आरो बुंनो सानबाय थादोंमोन। दाखालि बावै जिहेतु आं मोननै मोनथाम अमर सिंह ब्रह्म सारनि आरो सिमेन बसुमतारी 14 चिरांनिफ्राय बिथांमोननि बाइट आरो मालती रानी मेडामनि बाइट, बै दिनखालि मोनसे मिडियायावहाय मोनसे बाइट नुदों। पर्टेल मिडिया सोंनायलाय जोंनि CM बिथाङा ओरैबायदि माने मोनसे केजुवेलि बिथाङा बाइटखौ हरबाय। दा एक्चुअली सासे गोसो गोथारै हारिनि थाखाय नांग्रा दैदेनगिरि बिथांनि खुगानिफ्राय जोङो डु अर डाइ जितु स्ल'गान, एबसुनि मेन स्ल'गान हिसाबै बेखौ डिभाइड आसाम 50-50 जोंहाय बेखौ रुजुदोंमोन। दा बेवहाय गोबां सेक्रिफाइस खालामबोनाय जोहोलावजोफोर, बेखौहाय बिथाङा एथ' केजुवेलि बुंनो हामोन। जितु बिथाङा मोनसे मोखाङाव मिनिस्रांनाय मोनसे एपियारेन्सजों ओरैबायदि बुंदों, थारमाने बे जितु सेक्रिफाइस खालामनाय, नंगौ डु अर डाइआवहाय बहुद थैदोंमोनबो, खस्थ' खालामदोंमोनबो, बेबायदि बिथाङा केजुवेलि बुंनाया बे मा फोरमायो? दिनै जितु जों बे 5 बोसोराव नुबाय बिथांनि बे गोलाव सम आन्दलन खालामफ्लानाय जे मोनसे स्क्रिप्टेड आन्दलनमोन होननानै जों दिनैनि समावहाय बुंनो हायो। जिहेतु दिनै बिथांखौ जोङो जिबायदि पजिशनाव नुदोंमोन बै समाव, बेखौहाय दिनैनि पलिटिकेल बिथांनि माखासे डायलगफोरजों हमदांना मोनो जे बिथाङा गावनि पार्सनेल बेनिफिट्स बारम्बार बेखौ बुंनांगौ दरखार गैला, लाजियो जोंबो बुंनो, खनले बे एखे खोथाखौ रायखांबाय थानो। बिथांनि बिटिआर, बिथांनि आन्दलन, बिथांनि सोमावसारनाय, बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय, बेफोरो गासिबो दिनैनि समावहाय नंखाय होननानैहाय मोनसे गावनो निजे प्रुफ होदों। दिनै जितु जों नुबाय बिटिआर खुंथाय, बिटिआर गभर्नमेन्ट मोनसे हिस्टोरिक एग्रिमेन्ट होनना बुंदों, बेबो फेलें जाबाय। दिनै बिथाङा बुंदोंमोन 17 बोसोरनि बाथ्राखौ बारम्बार रायखाङो, बेनिफ्राय साबसिन हामसिन दिनै बिथाङा बे 5 बोसोरावहाय दिन्थिनो हानांगौमोन। नाथाय बेनि सोलाय बिथाङा बै 17 बोसोरखौ दसिनानै दिनै बे 5 बोसोरखौ समखौ ओरैनो बारहोलांबाय। बेनिखायनो दिनै बिश्वजित दैमारि बिथाङाबो बिथांखौहाय आन्दोआवब्लाबो बुंनो गोनां बायद' जादों। बिथाङा गावनि गयबारि समस्थियावनो देरहागोन ना देरहाया सन्देह। दिनै बिनिखायनो बिथांनि फारसे गोबां नैबेबायदि नोंथांमोना नुनो हागोन भिडिअ'आवहाय। आं बुंनांगौ दरखार गैला मानि थाखाय बेफोरबायदि स्ल'गान होजानो गोनां जादों। जिहेतु दिनै बिथाङा क'क्राझार बा जोंनि BTC ओनसोलखौ सुइजारलेण्डनि महर होगोन होनदोंमोन। दिनै बिथांनि मावथि लिडारफ्रा ओरै थोरै जाबाय होननानै बुंसोदोंमोन। आइजो माहारिनि गेजेरावहाय बिउटिशियान गोबां ओंखारबायनो, नाथाय जोङो बारम्बार बेखौ नैबे 5 बोसोराव ओरैबायदि नुदों जे बेनि फारसे होबथानांगौ, बेनि फारसे बुंनांगौ, बेखौहाय बोरैहाय फोजोबगोन, बेनि फारसे बाधा होग्राबो जोंनि गेजेरावहाय दिनैनि समाव गैला होनजायो जों। दिनै बेफोरबायदि गोबां समाजाव माने लाजाथावि जिनिसफोरा जागासिनो दं। दा बेफोरबायदि आरो जायनावहाय मेलेमा माने मेलेम दङ खिन्थु मेलेमा गोबोरखिजों समान, बेफोरबायदि व्यक्तिफोरासो बै माखासे कमेन्ट्सफोरनि सोमोन्दै आं बुंनो सानो। जायफोरा ओरैबायदि खोथाखौ सा ससे नायदों
हयथ' 10-15 सेकेन्ड नायनानैहाय आबुल थाबुल मेसेज लिरना हरदों, कमेन्ट्स लिरना हरदों, नाथाय बे व्यक्तिया मा बुंदों? 1 घन्टा 36 सेकेन्ड, 1 घन्टा 12 मिनिटनि बाइट हल बिटिआर आरो बिटिसि आवहाय मा डिफारेन्स दङ बेनि सोमोन्दै बिथाङा बुंनायनि फारसे बै माखासे नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राफोरखौ बुंनो सानो, बिथां नोंनि मेलेमावहाय मा हाबदों, माखौ बुजिनानै बेबायदि कमेन्ट्स हरदों? बाखि जियानो हक, जिहेतु 14 चिराङाव आं थांदोंमोन, आंजों लोगोसे अशोक राजा, BRB आदा आरो JB बिथांमोनाबो थांदोंमोन। मेडाम मालती रानी ब्रह्म बिथांनि खावलायनायाव जोङो बेवहाय सौहैनो हादों आरो जोबोद मोजां नांदों। जिहेतु बिथांमोननि कनफिडेन्सखौ नायनानै थारैनो बेबायदिसो जानांगौ। बिथांमोना फावसायाखै, नाथाय दिनै बिथांमोना फुल कनफिडेन्सजों मोनसे फुल सुइं मुडजोंहाय फैदों। बिथांमोना आरोबाव गोख्रोंसिन जानायखौ नुदों। जिहेतु बिथांमोननि 14 चिराङाव ओरैबायदि गोनो गोथो, सांग्रां डक्टर सांग्रां, बे फारसेथिं थाहैबाय एक्जिस्टिं EM आरो फारसेथिं थाहैबाय जोंहा बेदर गोसोम जाग्रा ना मा होनो, बेखौ आं होआखै दे, बे आं दोननाय मुं नङा। बिथांमोननिनो सासे ओरैबायदि डाइनामिक लिडारशिपनि गाइडेन्सआव सोलिग्रा EMफोरा बेफोरबायदि आखलनि। सोरबायानो रैदुबदुब मोदोमाव माने मासाज खालामजानाय बायदिसिना बिउटि पार्लाराव हाबनाय बेफोरबायदि खन्थाइ आवरायो। दा बेफोरबायदि EM दङ, गावनि हारिनि फारसे नायनो बानाय बायदिसिना इभिक्सन जाथायबो जों नुनो मोनबाय बे 5 बोसोरावनो। आरो बेफोरबायदि खन्थाइ आवरायनानै बिथाङा गावनि गुनखौहाय, गावनि क्वालिटिफोरखौ फोरमायदों। आरो जोंहा बेदर गोसोम जाग्रा बेफोरबायदि मुं दोनग्रा EM, बिथांनि मिशनारि भिजनारि सासे डाइनामिक लिडार होननानै बिथांमोना बुंनानै लासोयो। दा बेबायदि जों नुदों। नंखायनो आङो बांद्राय बुंनो सानाखै, नोंथांमोना बुजिखायो। दिनैनि समाव बयखौ रावखौबो बुजायनांगौनि दरखार गैया, खिन्थु पिक्चारा स्पष्ट जाना फैदों। दिनै ढौआ बारा बेलेग बारगासिनो दङ। बाखि नोंथांमोननि सायावसै, रायजो राजा नोंथांमोननि। जिहेतु दिनै जों नुदों BJPआबो दिनै माबायदि पजिशनाव फैखो। दिनै मोनब्रै जिल्लायाव बिथांमोननि गिदिर गिदिर बिल्डिं अफिस बेखेवनाय जों नुबाय। जिहेतु बे 5 बोसोराव दिनै आन्दलन नांनानै BTR बायदि मोनसे हिस्टरिक एकर्ड बा एग्रिमेन्ट खालामनायनि उनाव बिथांमोननि नाम बन्द गैला। दिनै बायदिसिना स्किम, फ्लेगशिप स्किम, माबा माबि सरकारि आसनिफोर रानलाबायनायाबो दिनै BJPआ गावसिनि फेभाराव लांजोब्बाय। दानिया BJPजों आखाइ होलायनानै, आखाइ हमज्लायनानै दिनै सरकार दानाया मोनसे 5 year प्लानाव जे चेन्ज लाबोनो होनना बुंनाया दिनै दैयावनो सेस। बिथांमोना दिनै बे भुलखौ गनायदों आरो बेनि फलखौ, बेनि फिथाइखौ बिथांमोना निजेनो मोनगासिनो दङ। दिनै बिथांमोनावहाय पस्टारिं, एडभार्टाइजमेन्ट आरो प्रमोशननि अनगा एख' नुहुराखै। माब्लाबानो ISPL प्रग्राम, फुटबल, माब्लाबा बड'लेण्ड CM काप, बेफोर टेम्परारि मोनसे बेबायदि प्रग्राम अर्गेनाइज खालामनानै फेस्टिभेल नलेज बायदिसिना जोंहाय दान्दिसे समनि थाखाय गोजोनग्लाय होनानै हुलुस थुलुस मोनसे प्रग्राम आयोजन खालामनानै वेस्ट अफ मानि, नङा होमबा? लाबोनोबा माबा मोनसे पार्मानेन्ट सल्युसन हो, जाहाथे अराय सम अरायथा बे जिनिसा थायो, नुबाय थायो आरो जों बेखौ बाख्नायबाय थानो हायो। नाथाय हरखाबै फैगोन, हरखाबै स्रोब थांफिननाय, बेजोंहाय मा जानो? सोर मेलेमजिबिनि खामानि बेफोरो? दा बाख्नायनांगौ ना रायनांगौ? रायब्लाबो दाय आरो बाख्नायथावनायनि खुनु लामायानो नुहुराखै। स' बाखि रायलायबावगोन गाबोन आरो साननैसो क'क्राझार अशोक राजायाबो दंफैयो। स' जोङो माखासे जायगायावहाय थांबावनो सानदों। माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौहाय लोगो हमनो सानदों। बिथांमोननिफ्राय माखासे खोथा जोङो सोलोंगोनबो आरो नोंथांमोननोबो फोरमायहरगोन जे दिनै जोंनि थासारिया एक्सुवेलि मा महर लागासिनो दं। Till then, stay tuned. Bye-bye.